मानगोनां हारि माहारि रायजो राजा नोंथांमोननिसिम आं मोनसे आंनि नैबे साननानै मोननाय आरो जितु गियान बै गियानफोरखौ आंनि रंजा इउटुब चेनेलनि गेजेरजों फोरमायनो नाजादों, फोसावनो नाजादों। माबाफोर गोरोन्थि जायोबा कमेन्टआव लिरहरबानो जाबाय आरो लाइक हो आरो शेयार खालामनो दाबाव। सेथियावनो जाहैबाय बे आंनि देहा, नोंथांमोननि देहा, बयनिबो देहा बेखौ लाफानानै आङो फोसावनो नाजादों। बेनो जाहैबाय जे सिखाजों दा बौजा, रुवाजों दा दानजा, गाजोलफोरजों दा हाबजा, बेनिफ्राय ब्लेडफोरजों आसुगुरफोर हानायाव दा हाफ्लां, बेनिफ्राय बथल गोबायफोर दा बौजाफ्लां आरो गुनाफोर दा हाबजाफ्लां। सुफोरनिफ्राय रैखा मोननोबा सेन्देल गाननानै थांनो हागोन, सुफोरजोंबो दा हाबजा। मानो होननानै बुङोब्ला बिमा बिफानि अननायाव जों जोनोम मोनबाय, बे जोनोम मोननायाव जुदि दानफ्लाङोब्ला, हाबजाफ्लाङोब्ला, थै रना रनि ओंखारोब्ला आथिंजों आखाइजों देहाजों गासिबोजोंथ' सम्पर्क दंखायो नङा होमबा? बेखायनो जोङो मा जानांगौ, हसियार जानाया मोजां। हसियार जायाब्ला जुदि हाबजाफ्लाङोबा, दानज्लाफ्लाङोबा, बथल गोबायानो बौजायोब्ला थैजों सम्पर्क दं नालाय थांनानै डाइरेक्ट मेलेमाव नांहैगोन, मेलेमाव। बे मेलेमाव नांहैबा दिनैबो एसे, गाबोनबो एसे, समफोरबो एसे, फिटामलायाबो एसे, बोसोरब्रै बोसोरबा 10 बोसोरनि उनाव जुदि एसे एसे जाफ्लेबाय थायोब्ला होमबा बेयाव मेलेमाव स्पट जाजानो गिनांगौ आरो जाखागोन, दागो जागोन। होमब्ला जों मा जागोन? सोरबा जुदि मोजां खोथा बुङोब्ला बेखौ जोङो लाबाय, न'आव थांबा बा दस्रायाव थांब्लाथाय बावफैबाय, बावगोमोरनाय बेमार जानो हायो आरो रागा खरियाल जानो हागौ आरो बावदेंग्रा जानो हागौ आरो बायदि रोखोमनि सोरबा खोथा बाथ्रा बुङोब्ला बिनि खोथाखौ खोनासङालासे बारस' बुरस' बायदिसिना गावखौनो गाव होननानै बेक्तिगत बेबायदिबो जायो। बेखायनो जों गावनो गाव हसियार जानानै थानाया बिराद मोजां। हसियार जाबा बिराद मोजां आरो हसियार जानानै थानायानो बयनिख्रुइबो महागुन। मानसिया गियान दं हिसाबै बेखायनो बयबो गोबौ बेसादनिफ्राय बा गोफार बेसादनिफ्राय बासायनो नाजा, गावनि देहाखौ मोजाङै लाखिनो नाजा, नङाबा नोरजिया जालांनो हागौ। नोरजिया जालाङोब्ला लाख लाख थाखा थांनोबो हागौ नङा होमबा? लाख लाख थाखाबो थांनो हागौ। बेखायनो हसियार जादो। आरो लोगोसे गथ'फोरखौ ब्लेडफोरजों आसुगुर हानायाव हाबाबो मोजां हाना हो, गथ'फोरनो ब्लेडफोरखौ दाहो। आरो गाजोलफोर बबेबा दङब्ला हाबफ्लांबायनो हागौ, सेन्देलफोर गानहर, जुथाफोर गानहर। आरो लामाफ्राव थाङोब्ला सौथुबायनो हागौ, मोजाङै थाबायनानै थांनो हो, गियान हर। आरो लोगोसे बारि बागानाव थाङोब्ला बथल बायनायफोर गारलाबायो, बेफ्रावबो बौफ्लांफैनो हागौ। जुदि बायसान्स बौफ्लाङोब्ला बिजिफोर थुजाहाय, डाक्टारनाव परामर्श ला। टिटिनासफोर बिजि होनाय दङ आजिखालि, बयबो मिथिखायो। टिटिनास बिजिबो थुजा, एन्टिबाय'टिक होनाय दङ, एन्टिबाय'टिकबो थुजानो हागोन। आरो एनालजेसिक जिथु माने पेइन माने बिसनि, बेफोरखौबो जानो होयो गथ' गथायनोबो। पेडियाट्रिक दङ, बेफोरखौ जानो होयो। बेखायनो बेफोरखौ जानो हो। आरो लोगोसे गथ'फोरनो जुदि बेफोरबायदिखौ मैगं हानायफ्राव जुदि हाहोनाय हुनाय खालामोब्ला, आखाइफ्राव बौवोब्ला स्पट जागोन मेलेमाव। बेखायनो आथिंजों आखाइजों गासैबोथ' ट्रामसंजोब नालाय स्पट जानो हागौ आरो स्पट जाखागोनखा। होमबा उनावहाय बे गथ'आ देरै मा जालांगोन? मास्टार बुंनायखौबो बावग्रा जागोन, फोरोंगिरि बुंदों जिथु बेखौ बावग्रा जागोन, गेदेरफ्रा
गियान होदों बेखौ बावग्रा जानो हागौ आरो गिदिर गोलावनि जिथु बोसोन बेखौ मानिया जानो हागौ नै बेबायदि स्पर्ट थानाय मानसिफ्रा बेफोरबायदि जायो बेखायनो स्पर्ट माइन्डआव मेलेमाव स्पर्ट दाजासिम गथ' गथायफोरखौ गोबौ आरो गोफार बुस्थुफोरखौ दाहो स्पर्ट जागोन नङाबा होनाङा नङा होमबा रायजोफोर नोंथांमोन दाहो आरो जुदि गथ'खौ जुदि गथ'आ जुदि सिखा रुवाजों दाबाजों ब्लेडजों गोफार बेसादफोरजों हाबजायाखै हुजायाखै थैबो गवाखै जेबो जायाखै होनब्लानिया बे गथ'आ फोरोंगिरिया जि बुंहरगोन बेयावथ' जेबो गैखाया नालाय स्पर्ट गैया नालाय मेलेमाव स्पर्ट गैया नालाय फोरोंगिरिया जि बुंगोन बेखौ ग लागोन बियो गेदेर मानसिफ्रा सोरबा बुंहरगोन गोथौवै बुंहरगोन बेखौबो ग लागोन गोसोआव सोरबा गामिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गामिनि गावबुरा नेहाथारिफ्रा बुंगोन बेखौबो ग लागोन गोसोआव होमबा गामिबो बेंनो हागोन फरायनायावबो गोसोआव गो लानानै गिदिर फरायनो हागोन आरो गियानि गुनि जागोन बेफोरबायदि गथ'आ नङा होमबा बेखायनो बयबो गथ' गथायफोरखौ बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव थाहो थारमाने दांबाबो गथ'थे बेफोरखौ लाफिननानै मोजां जायगायाव दोननानै सिखा रुवा माबा माबि गोफार जुङा बेसादफोरजों गेलेनो दाहो बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव आं बुंखाबाय फोसावबाय बेखायनो नोंथांमोनहा जेन गाव गावनि गथ' गथायफोरखौ बा गावबो बयबो जेन बे जम बेसादनिफ्राय जेन गोजानाव थानानै मोजाङैनो गियान होलाङो बयखौबो आं बेखौनो फोरमाय